थाङादो आरोना दा जों डिजे लायनो आरोना बा एफा मोजां नुदों ना अख्रांखौ ट्रेन लामा साफा करिं Gogamuka Highway Road Gogamuka nunggu di bulagan nih mulai. Gogamuka nunggu bulagan box ke Lokhinpur. Kau box yang ada nada yuk. Oh, gue mau main tuh ya. Bluetooth box ini yang sena live rak kemau. Ini asyik dah tu. Dah kau. Kalau kau, sabun. Box ke mana aja bayar nada pura ekam tuh. Bajung masih deh. 3 বছর কোনটো এটো হল এবার গানটো ইমান আছে দেশন বজা ফুল मोबाइलनि माबाखौ टच जाया Ya, mana Bluetooth lagawan. Bluetooth lagawan. Sara, ya dokon kusin mo isa. Dito ko sana bike. थांना फैबाय दखान नायना फैबाय मोनथाम जाबाय मोनब्रैयानो जाबाय मोनब्रै जाबाय ओइजों मोनबा नै बिदा नै फंबायाव दं इन्सट्रुमेन्टबो लादों हा सेबदे जाबा আজি লাগিছিল আমালকে ডলিটো ডিজেল লিখা আওয়াজ যাব না আজি লাগে লাগত बक्सान जादिया जाहैबाय आरोना दा लखिमपुर थांना लायनो नायलांबाय थानो आरो माबादिखौ मोनो बक्सा गारि रिजार्भ खालामनो थांदो दा गगामुख टाउनाव बक्सानो गैया जाहैबाय डिजेआनो गैया दा लखिमपुर टाउनाव थांनोसै आरोना मोनगोन ना मोना नायनोसै लखिमपुराव
বক্সানিব যোৱা মানুহকেইটা এইটো চাই যাব পাৰে আৰু ন হাতে जोंलाय मामाना iyo Anando Bagan arena Anando Bagan itu bitro nuinan nula mitilarna Anando Town Podemoni tan moनफैनाय जाबाय आरो दा मोजाङैबो नुदियासै एसेल' मोजाङै नुबाय आरो फुरासेल' गारियानो फार्स्ट फ्ल' खारदों आरोना Finally looking from where another नायनोसै दा लखिमपुरनि मोनसे दखानाव हाबनोसै आरोना मोनगोन ना मोना नायनोसै इयाव रेटफोरा माबादि सोंनोसै रायज्लायनोसै साउन्डआ माबादि ओंखारो नायनोसै आरो मोजांबा लानोसै ये चीज देखिए उसके बाद आपको पसंद है तो लीजिए नहीं तो कोई बात नहीं है भाई सुन लीजिए सुनने में क्या है ना ओ भाई উঠাব নোৱাৰাৰে আহি গ'ল এবাৰ তো ডাঙৰ চাম বুলি কৈ পিনে नायनोलाय मा बाखि दंबावो मालायनि दखानाव हाबै हाबै बार जानो लाजिया साला गजब बेइज्जती है लखिमपुर एरियायावबो बक्स नागिरना मोनाखै जाहैदे फा लखिमपुर एरियाखौनो गिदिंजोब्बाय आरोना दा नायनोसै मोनगोन ना मोना मोनायालागै আরে এই দুটাটো তাৰ লগোৱাটো ন আছিলে ইফালে দুটাটো সেমে ন সুইচটো এইটো কাৰে আৰু ব্লুটুথটো এইটো ন লালাইবাই नै দুটা উঠালো আৰু ন এতিয়া পেকিং হ'ব আৰু পইচা চইচা দিয়া হ'ল Oh, buksong na. Finish na. Ay, niyaw. अच्छे से पूरा पैकिंग कर रहा है ये ऊपर का कवर আছে আছে এইটো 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 হয় নাই
बक्सखौ दा लाना फैनाय जाबाय आरो ना मोनसेयाव 20,000 मोनसेयाव 20,000 40,000 गोलैबाय गारि भारा दंबावोसो रायजोनि नालाय थांसिगोन आरो जिसे बिथाङा नै दा थांगासिनो दं न'आव मोनहैनानै होखावहैनोसै आरो दुब बुलायनाय हासुनो ओंखारजोबदोंमोन आरो ना गारि दोनै पुरा हासुला बायगासिनो दं मानसिफोरा दा थांसै बक्सखौ लानानै दामहैसै ओइ नै बनिबा दावरायफोर फैगासिनो दं लाइन ओजों जेखाइ खबाइ मा दालासो जोंना थांलायनांसिगौ बक्स लानानै बोरै मोनखो एकदम गोजोननाय मोनबाय आरो मोनखागोन ना एफा दामि लाबाय दा थांफिननोसै देवबार बाजार दा थांगौ न'आव थाबाय गारि गाखो yang salah teman जों फाइनाली गगा मुगा मोनफैनाय जाबाय आरोना एसे जायै लोङै जाखांबाय पर्टआ दा बाइक लायनो थांदों जोंना गंनैबो बेनो आरोना दा थांलायनोसै न'आव बिर जाला जोब्बायानो आरोना बक्स गोदान मोनफैनायनि मावला जोबदों गस्ला गाननाय दिरि जालायलायदो गामियाव मोनफैबाय आरोना मानसिफोरा रायजो राजाफ्रा नायनो फैजोबदों आरोना दा दामखावना नायनोसै इखौ सावलाबाला दांनाङादो होनखादो जोबथ'लायबाय आरोना दा दोनथ'लायनोसै आरो माला ब्लग हेगारो नायबानो जाबाय आरोना लाइक खालाम मोजां मोनदोंबा